फागुन बोथोरा थांलायबाय, मान्दार बिबाराबो स्रय सिरिबाय। बैसागु बोथोरा सौफैलायबाय, बिफांनि दालायावबो खिलिबाय गोरलै बिलाइ। दाउ खौऔआ दालाय दालाय बिरद' बाद' बानानै बर' माहारिखौ फोजाखांदों रैसुमै गारां होना। ओइ बर' हारिनि आबै आबौ, आइ आफा, सेंग्रा सिख्ला, गथ' गथाय, नायहरद' हनै बैसागु बोथोरा सौफैबाय। जानजिया खाफ्रादोना माबार, हाजो आगर, दाउथु बिखा, गोमो गोथां रेगे रेगां आर'नाइजों मिथिंगा बिखानि गोदान महरखौ बरायदोना। आरोबावदि समायफ्लेबावगोन खाम जथा सेरजा सिफुंनि रिंखांनाय देंखोजों रेगे रेगां गोजा आर'नाइजों फैदोना बैसागु बोथोरखौ बरायदिनि। फैदोना बैसागु बोथोराव रंजादिनि। आयौ मा एसे समायना बर' हारिनि देरसिन हारिमु बैसागु बोथोरालाय।